মই এইবিলাক ঘটনা শুনি থাকো গভৰ্ণমেণ্ট হস্পিটেল আৰু স্কুল বন্ধ কৰক প্লিজ সব প্ৰাইভেট কৰক আমি পইচা দিবলৈ ৰাজি আছো গৰীবৰ কাৰণেও গৰীবকো মাৰে ধনীকো মাৰে চবকে মাৰে গভৰ্ণমেণ্ট হস্পিটেল বন্ধ কৰি দিয়ক ইয়াতে পুলিচ নাহিলে নুচুৱে কাঘৰ নুচুৱে মোৰ ভাইটি হেৰাইছে আজি হয় আৰু আমাক এবাৰ এবাৰ ফোন কৰি আমাক হস্পিটেলৰ পৰা জনাব লাগে যে ঘৰৰ পৰা পেৰেণ্টছ কোন হয় হস্পিটেলৰ সেইটো দায়িত্ব আছিলে কেনেকে জনাব আজি ৰাতিপুৱা 5টা বজাত ইয়াতে ট্ৰিটমেণ্ট দি আছে তেওঁলোকে ক'ব পাৰে নে Hi guys, खुलुमबाय कामिसार बर' चेनेलजों फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गुरुजों बरायग्रोनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लाना फैदों बे टपिकआनो जाहैबाय मेडिकेल हस्पिटालनि गभर्नमेन्ट मेडिकेल हस्पिटालनि दाखालि जोङो क'क्राझाराव मोनसे बिदिनो दुखुनांथाव जाथाय जानाय नुनो मोन्दों आरो बे जाथायखौ बयबो ससियेल मिडिया निउसफोराव नुदों जानो हागौ थ' बेनि सोमोन्दै एसे सावरायनो नागिरदों भिडिअखौ जुदि स्किप खालामोब्ला रायजोफोर बेखौनो आं सावरायनो नागिरदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे सेंग्रा लाइमोन एक्सिडेन्ट जानानै बे हस्पिटालाव थैनानै थांबाय नाथाय बे थैनायनि जाहोनानो जादों जाहाथे थांनाय लोगो लोगो मेडिकेलाव ट्रिटमेन्ट लाया माने बे ट्रिटमेन्ट जेब्ला पुलिसा इनकुवारि खालामनो हागोन अब्लासो बे ट्रिटमेन्टखौ लानाय जायो नंगौ बे गोबां दुखुनांथाव जाथाय बे दिनै बे जाथाया जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे लाइमोन स्टुडेन्टनि मेडिकेल हस्पिटालाव बे जाथाया जाबाय बे नङा गाबोन समफोर जोंनि सेरदुवार मेडिकेल हस्पिटाल बा तेजपुर मेडिकेल हस्पिटालावबो जानो हागौ बे जाथाया गोबां साननो गोनां नंगौ जायखिजाया मानसियानो बहा एक्सिडेन्ट जायो बहा मा जायो रावबो बुंनो हाया बे एक्सिडेन्ट जानायखौ जुदि मेडिकेलाव लोगो लोगो ट्रिटमेन्ट खालामाब्ला माबायदि थागोन बै सेंग्राया जुदि लोगो लोगो ट्रिटमेन्ट खालामोब्ला बे निस्सय मोजां कन्डिसनाव दा दिनैसिम थांना थागौमोनदां जों सानो बै लाइमोननि बिब'आ गोबां दुखु फोरमायदों सरकारखौ खावलायदों दुखु मोननानै जाहाथे सरकारि हस्पिटालफोरखौ बन्द खालामदो प्राइभेट हस्पिटालाव जों ट्रिटमेन्ट लागोन हायाबाबो होनदों गोबां साननो गोनां सरकाराबो बेनि टपिकनि सायाव गोबां नोजोर होनांगौ सरकाराबो मेडिकेलफोराव जों बिदि हस्पिटाल गोबां नुदों गतिके बिदि जाथाया नंगौ बिदिनो खालामो एक्सुवेलि जायखिजाया आंबो जा बेलेगानो जा अकस्मात जुदि मेडिकेल जायोबा फार्स्टआव ट्रिटमेन्टखौ लानांगौ डक्टरफोरा बे ट्रिटमेन्ट लानायनि उनाव जाहाथे पुलिसखौ खबर होबानो जाबाय उनाव इनकुवारि खालामबानो जाबायना सिगां इनकुवारि उनावसो ट्रिटमेन्ट होमबा माबायदि मानसिया थांना थागोन जुदि मेजर जुदि एक्सिडेन्ट जायोबा बियो गोबां दुखुनांथाव बे जोंनि आसामाव दंना ना अल इन्डियायावनो दं बे रुला गोबां साननो गोनां रायजोफोर गोबां बिदिनो जोंनि आसामाव गोबां लाइमोनानो जा जायखिजाया जोंनि मानसि माहारिया थैनानै थांनो गोनां जायो बे ट्रिटमेन्ट मोनैनि थाखायनो बिदि जुदि बे सिस्टेमा थाबाय थायोबा माला जों डेभेलप जागोन बेखौनो आंनि चेनेल जानानै खावलायनाय थाबाय जे सरकारसिम जाहाथे जायानो जा क्रिमिनेल जा सोरबा नर्मेल मानसियानो जा डक्टरानो जा जुदि एक्सिडेन्ट जायोबा बेखौ लोगो लोगो ट्रिटमेन्ट लानांगौ ट्रिटमेन्ट लानायनि उनाव पुलिसखौ खबर होनानै जाहाथे इनकुवारि खालामनांगौ नाथाय बिदि खालामा जोंनि आसामाव सिगां पुलिस बिनि उनावसो ट्रिटमेन्ट बे मा जाखो बियो मानसिया थैनायनि उनावथ' मोननाय नङाना जुदि 5 मिनिट सिगां जुदि ट्रिटमेन्ट खालामबा निस्सय बे मानसिया थांनानै थागोनदां दिनैसिम थागौमोनदां जों गोबां दुखु फोरमायो बे जोंनि आसामाव बे सिस्टेमा मोजां होननानै आंथ' साना बाखि रायजो राजाफ्रा कमेन्ट खालाम जाहाथे जुदि आसामाव बिदि एक्ट दङ नामा सोरबा क्रिमिनेला जुदि सिरियास जायोबा बेखौ मेडिकेलाव जे ट्रिटमेन्ट लाया होननानै क्रिमिनेलखौ बुथारनायनि अधिकार सोरनाव दं ना जोंनि बे एक्टफोरावनो दं नामा बे बुथारनायनि गतिके क्रिमिनेलबाबो डक्टरफोरा ट्रिटमेन्ट लानांगौ ट्रिटमेन्ट लानायनि उनाव पुलिसखौ खबर हो इनकुवारि खालाम आंनि साननाय बायदिबा बिदि सानो आरो आं गतिके रायजोफोर नोंसोर मा सानो बुं गोबां दुखु मोनबाय आं बेखौ ब्लगखौ नायनानै बा जाहाथे बे निउसखौ नायनानै
जाहाथे दिनै बेयाव जादों गाबोन जोंनि सनितफ्रावबो जानो हागौ कुनु गेरेन्टि गैया गतिके बेखायनो जाहाथे बे ट्रिटमेन्टखौ डक्टर सारमोना ट्रिटमेन्ट लायो बेनि उनाव बेनि बेबस्थाखौ लायो जाहाथे पुलिसनो खबर होनानै इनकुवारिखौ खालामनाय जायो होमबा गोबां मानसि बिदि थैना थांनाय नङा जोंनि पाब्लिकफोरा आरो गोबां माखासे दिगफोराव आं नुनो मोनो जाहाथे मिनिस्टारफोरखौथ' जेबो इनकुवारि जाया माबा जुदि एक्सिडेन्ट जायो इमिडियेट ट्रिटमेन्ट जायो होमबा जोंनि पाब्लिकफोराव मानो जाया नर्मेल मानसिनाव बेबो मोनसे आंनि सोंथि सरकारनिसिम गतिके सरकारखौ आं खावलायो जाहाथे बे सिस्टेमा एसे सोलायनो हायो नामा सिगां ट्रिटमेन्ट बेनि उनावसो इनकुवारि जो बेखौनो आं सानो जाहाथे दुखु फोरमायबाय आरोना रायजोफोर शेयार खालामबाय बाखि जायफोरा आंनि ब्लगखौ जोबजासे नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोर गोदान फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो स' दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग